माबा नङा माबा मोनसे साननो गोनां जागोन खारन जोङो फिसा फिला उन्दै उन्दै आन्दलनफोरखौहाय आखल गियान आरो आब्रुथिनि आन्दलनफोरखौबो खनसे नङा खननै खनथाम जोङो गले गले खालामबोबाय एखमबा बे बर'लेण्डखौ नांगौनि थाखायनो जोङो उखैहाब सोमावसारनायबो सोमावसारो जानाय गैया लोंनाय गैया सानसेजों सिमा गैया साननैजों सिमा गैया सानथामजों सिमा गैया सप्ता खनसेजों सिमा गैया भारत सरकारा जुदि जोंखौहाय लेंहराबा रायज्लायनो होननानै जों एखमबा थैथां फेर फाथिनानै सुइसाइड खालामनायफोरबायदि जोङो उखैहाबनायनि आन्दलन खालामो थेवब्लाबो बे गभर्नमेन्टआ हाजाया लरेटबो मावा बुजियाबो मैया दाखालिसो थांबावबाय मा खालामगोन मा मागोन मोनबाय जोङो बे भारत सरकारा बे मोदी गभर्नमेन्टआ बे अमित शाहनि सरकारा माथो कि एडामेन एखे बुरगुजिया बुथुवा दानब्लाबो सुवाबो बौवा एखे मैसो बिगुर मोसा बिगुरफोर माबा गान्दा बिगुरफोर बायदिलाय बिलाय साननानै मा खालामगोन मा मागोन नै लान्था सिनजाला जोब्बाय जोंना दावहारु आन्दलनकारि बिथांमोनहा आं ओरैबायदि नुबाय बे बिजेपि सरकारखौ बाप रे बाप बे साहा फानग्रा साहा गलायाव साय होननानै फानलाबायग्रा दैबायग्रा लेखा रोङा फरा रोङा मूर्खआ बोरै प्राइम मिनिस्टार जाफैखो नै जोंहासो जाल्ला जाबाय मूर्ख बियो सासे गियान गैया रोखा बुंबाय बियो 2014 जे इलेक्शनाव नोंथांमोना जोंखौ मदद हो नै जोङो जोंनि मेनिफेस्ट' जोङो लिरखाबाय जे नोंसिनि बर'लेण्डनि प्रब्लेमखौ जेंनाखौ जोङो सुस्रांना होगोन बर'लेण्डखौ जोङो सोरजिना होगोन 6 मासनि गेजेरावनो फुवा खय बोसोर बारलांबाय बेनो नरेन्द्र मदिनि आसोल रुपा खोनादोङो बिनि जानाय लोंनाया ओरैबायदि जाहैदों खावलाया गोजा नुवाखै होनबा नै बाहाय नायहरदोंमोना सब समय एखेबारे बिराद आखा फाखा बै बिउटि पार्लारनि बै साफ्रेग्रा सुफ्रेग्रा मानजिग्राफ्रा 50 जनसो थाखायोनो बेजों नंनायनि नङैनि मानजिगासिनोसो खानाय गोमोनखौ सोफिनलाय माजों फुनगोन माजों फुना नरेन्द्र मदिया भारत बर्षनि थाखाखौ बेबायदिनो आद्रि खालामगासिनो दङ जानायखौथ' नोंथांमोना खोनाफेराखैना थाइलेण्डनि अर्गेनिक माशरुम हारामजादाया बड'लेण्डनिफ्राय मानो बिहराखै बेलाय अमा गोरानखौ हरगौमोन जोङो बामोन नालाय दिन्थिफ्लानायालाय आमेरिकायाव थांबा मोसौ बेदर जायो खुरिया थाइलेण्डनिफ्राय माशरुम मैखुन जायनो बियो केजियाव 80,000 रायजोफोर केजियाव 80,000नि माशरुम जाग्रा बे नरेन्द्र मदिया दिनै जोंनि गांनाय उखैनाय दै गांनायखौ जेबो साख्रि रोङै बियो 10 कोटि भारतनि जुबकफोरनो इयुथफोरनो जोहोलावजोफोरनो साख्रि होदोंनो हा माबायदि साख्रि बेलाय सासेयावलायनो मुद्रा लनावहाय 43,000 होदोंनो ओइ रायजोफोर ओइ जोहोलावफोर नोंथांमोना 43,000जों साख्रि मोनगोन होननानै गनायथि लानो हायो नामा बबेयावबा साख्रि नागिरोबा बे 43,000जों नोंथांमोना साख्रि मोनगोन नामा मोना थाङै थुङै जों बेखौनो मोनदों नरेन्द्र मदिनि फर्मुलाया आंबो मोनसे समाव साहा गलामोन भारतनि गासै रायजो राजायानो साहा फानग्रा जाथों बेना भगबानजोंनो जेथसो भगबानजोंनो खुद्रिदोंसो you God तुम परमेश्वर पिता हम भी एक दिन साहा दुकानदार था हर भारत का नागरिक एक दिन जीवन में एक बार नहीं तो 2 बार ये साहा गला बनना ही पड़ेगा बिना बेबायदिसो जेथसो इसोरजों गावखौलाय धर्मिक दिन्थियो नङा रायजोफोर नङा 43,000जों सोरबाया बिजनेस मावनो हायो नामा हाया रायजोफोर खमावबो 2 लाख 3 लाख 4 लाख 5 लाख फिसा माबा मोनसे बिजनेस बेफार फालांगि मावनोब्लाबो जोङो फैसा बुरजा नांगौ दाना बियो सासेयाव 43,000 जोहोलावफोरनो रानदोंनो बेजों लायनो 10 कोटि भारतनि जोहोलावफोरनो साख्रि होबाय बेसेबां थगायनाय रायजोफोर थगायनायनि अनगा जेबो गैया दा बेबायदि गभर्नमेन्टआव जोङो मा आसा खालामनो हागौ दा बेखायनो रायजोफोरा आं बुंनो सानदों आं बुंनो लुबैदों जोंनि बे नर्थ इस्टआ सोरबाया बुङो ने आलफानि नेता लिडार बड'लेण्डआव सिरिया बनायदिम बाप रे बाप सिरिया बनायदिम नों सिरिया बानायनायनि सिगांनो इन्टायार नर्थ इस्टआनो मोनसे रोखोमनि सिरियाखा थांदो नोङो नागालेण्डनिफ्राय नायनानै नागाजों कुकिजों नांलायो नागाजों मणिपुरजों नांलायो
इंडिजिनियास त्रिपुरा माइग्रेटेड बेंगली स्पिकिंफोरजों नांलायो मिज'जों साकमाजों नांलायो राभाजों गार'जों नांलायो बर'जों अना बर'जों नांलायो नांलायना सिरियाखा बियो सोरबाया सिरिया बानायनाङा सिरियाखा बियो मानो दिनै जोंनि फरायनायनि हारा बांदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे सोलोंथाइखौ लानानैनो गोदोनिफ्रायनो खुद्रिबाय थांदों बेबायदिनो फरायनायनि हारा बांदों इउनिभार्सिटियाव फरायनाय एमए फरायनाय गोबां गथ'फोर ओंखारबोबाय नाथाय बिथांमोननो साख्रि होनो जोंहा जेबो राहा गैया रायजोफोर जेसेबां फरायनायनि हारा बांगोन रोंगौथिया बांगोन एसेबां साख्रिनि हाराबो खमायलांगोन नाथाय भारत सरकारा बिदिबो फाजायाखै मा खालामदों बिथांमोनालाय हनै माबा मोनसे ट्रेक्टर हरोबा दैनि राहा गैया दैनि राहा हरोब्ला मटर माबा माबि फिसा फिसौ मेचिन हरोब्ला कारेन्टनि राहा गैया मा आबाद मावनानै जानो फालाय बान्दो बानला थेनोबो जोंहा राहा गैया दा बेबायदिनो मोनसेनिफ्राय नङा मोनफ्रोम फारफ्रोम बिथिंनिफ्राय जोङो नायोब्ला बे आबाद मावनानै जाग्रा बे बर' हारिया दिनै खैफोदावसो गोग्लैबाय गोदोनिफ्रायनो जोङो बान्दो दंग' खैयै रायजो जाबोदोंमोन एखेबारे आग्लाय बिग्लाय रायजो जाबोदोंमोन नाथाय जोङो बे भारत सरकारनाव नेफ्लांग्रा जानानै दिनै उखैजोबनोसैसो गरिबसो जाजोबनोसैसो रायजोफोर दा बेखायनो मोनसेल' राहा रायजोखौ नांगौ जोंनो बड'लेण्डखौ नांगौ दा बड'लेण्डखौ मोननोब्ला मा जानांगोन दिनैनि बेबायदि मिरौ रायजो राजा ओंखारनायजों जेबो जाया जोङो बुंसोलायदों जे बर'फ्रा आसामाव 25 लाखनिबो बारा दङ 30 लाख 35 लाख आंथ' 45 लाख होनाबा गावखौनो गोजोननाय मोना नंगौना नङा फोथायनायजों बुङो आं बर'फ्रा 45 लाखनि बारा होनो आं इन्टाया नर्थ इस्टआवनो ट्राइबेलफोरनि मादाव सबसे बांसिन सुबुं सानखो गोनां बे बर' जाथिया नाथाय रायजोफोर जोंनि बेबायदि आन्दोलनावहाय 10,000 20,000 30,000 ओंखारनानै मा रिपर्टिं थांगोन दहाय जोंहा मानगोनां आगुनि एमपी बिथाङा बुंदों डीसी साहब एसपी साहब ई खबर को आप जल्दी भेज देना नरेंद्र मोदी साहब को होम मिनिस्टर साहब को मुहा हरनो बिसोरलाय उल्टासो हरो 20,000 जादोंबा 2,000 होनो बिसोरो थगायसोला गोजा 2 लाख जादोंबा बिसोर मा होनगोन 40,000 होनगोन रिपर्टिंआ बेबायदिसो थाङो दिनै बेबायदिखौलाय मा होनगोन 5,000सोल' जादों बर'फ्रा रायजोखौ नाङा हनै बिटिसिजोंनो गोजोन जोब्बाय दा बे बिराद गाज्रि मोनसे रिपर्टिं जायो रायजोफोर दा बेखायनो फैगौ बाराव जों आन्दोलनकारिफ्राबो थाखा फैसा गैया खोब खस्थ' बिराद जोहोलावफोर दङ फरायनाय मावनाय दांनाय जालदाब जुलदाब गाननानै गाबोन मा जागोन बेखौबो जेबो मिथिया समफोर मा जागोन बेखौबो मिथिया बै बड'लेण्डखौ रेखाङाव नायदाव बिथांमोना सिमां सुजुगासिनो दङ न'खरनि सिमां बे जोहोलावफोरनाव फैसा थाखा गोबां गैया गामि जोङो फैसा हरनानै गारि हरनानै नोंथांमोनखौ जोङो लेंहैनो हाया दा बेखायनो नोंथांमोना गोसोआव लादो बड'लेण्डआ जुदि जायाब्ला भबिष्यतआव बे हारिया बे 8 सिडुलाव मोनलायनाय रावखौ रायनोबो जायगा गैया जागोन रायजोफोर जायगा गैया जागोन दा बेखायनो बे बर' हारिया एखेबारे 100%आव 75%नि एसे गोजौआव जुदि ओंखारनानै लामा सामा जुदि बड'लेण्ड नांगौ होननानै बिफैया जों बड'लेण्डखौ मोननाय नङा दा बेखायनो फैबाय थागोन समाव जोङो बेखौनो सिन्था खालामदों जे भारत सरकारा बे मोदी सरकारा बिराद एखे गुजिया गुन्डा टाइपनि सरकार दादागिरि एखेबारे बे फिल्मफ्राव नुवा होमबा अमित शाहनि स्टाइला एखेबारे भेलियान नाम्बार 1 भेलियान खाथार एखेबारे बे नोङो होम मिनिस्टार माबामोनखौ राजनाथमोनजों रायलायहैलाय बाप रे बाप गोला फाटके बात बोलता है यो आप लोग नॉर्थ ईस्ट का ट्राइबल का बीच में बहुत उत्साह लोग है आपको क्या बदलना चाहिए बाप रे बाप बड़ा थोन का गला का आदमी है वो बिराद दुगा बिसोरो आथिं हेबनायनिफ्रायनो दोरोदा जों थांखांबाय जों रायलायहैबाय आथिं हेबनायनिफ्रायनो लोरनो नागिरा बिसोरो बाथ्राखौनो बुंनो नागिरा दा बेखायनो जोङो मा खालामनांगोन एखेबारे श्रीरामपुरनिफ्राय लानानै चिरांसिम खोब फै बाहायनो रायजो जाफै खोथियाफोर सोमनाय दंबा बेफोरावनो सोमलाबाय अखा हादैफ्रावनो थांनायाव लांफिनबानो जाबाय फाला फैलायबानो जाबाय उफाय गैया रायजोफोर बे राजा लामायाव जोङो सप्ता खनसे खननैसो रायजो जायागौमानि बे सरकारा बड'लेण्ड होगोन होना दिनै जोंनि बड'लेण्डनि बे जिअग्राफिकेला खोब मोजां आरो मा
जोंनि लामाजों नङाबा बे गुबुन नर्थ इस्टनि रायजोफ्रा जेरावबो सौहैया बेखायनो जोङो बेखौ एखे दाउ गोदोनायाव सेबथेनाय बायदि बै माबा मोसा लख्राया मैफोरखौ हमोब्ला गोदोनायाव अरथेया होमबा एखे अरथेथारनांगोन जों बाहायनो ओरैबायदि अरथेनांगोन जाहाथे हाङानो हरैहाय पास जाहैया अक्सिजेना हरै पास जाहैया अब्ला मा जागोन बिसोरो जलदब जलदाब गोलैलाजोबगोन बिसोरो बेनो जोंनि फर्मुलाया मोनसेल' राहा हय बे रेल लाइनखौ होबथानाय नङाबा राजा लामाखौ होबथानाय नङाबा बे एखेबारे गियानि गुननि बे नोरोमाव उखैहाबलाबायनाय बे सुइसाइडसो जागोन बायदि मोनदों आं हाया बिसोरो बुजिया बे भाषाखौ बुजिया बिसोर बे भाषाखौ हनै माबा सिलायलाबाबोसो जारला दङ बिदाय माबानो अपारेसन आयु गिलुबानो नंखाय बाखाय सासेल' हिर'खौनो भारतनि हाजार सेनाया खिबु नुनु माबा सिखारि खालामनायफोरबायदि लासिं सिं मा बिलाय मा बिथाङा जोहोलाव नङा नामा मा बिथाङा जोहोलाव नङा नामा was he not one of the Indian youths मानो फैयाखै भारतनि दैदेनगिरिफ्रालाय जोंहा दिनै दङ बिराद गिदिर गिदिर youthफोरनि संगठनफोर डेम'क्रेटिक युथ फेडारेशन अफ इन्डिया नेशनेल कंग्रेस युथ RSS राष्ट्रीय सेवा संघ बिसोरबो जोहोलावफोरजोंनो कन्टेक्ट खालामो मानो फैयाखै मानो सोंफैयाखै नोंसिनि युथफ्रा मानो उग्रपति जायो नोंसिनि युथफ्रा मानो हाग्रायाव थाङो जों मोसाल'सै माबा नेवलाय सिदारफोरबायदि गावनानै दंफाङाव बाथाम माबा गनफ्राव खानानै लाबोयो बिसोर जों मैफोरखौ लाबोनाय बायदि मान गैया सनमान गैया जों रावबो मोजां मोना गावनि फिसाखौ बेबायदि थैजानो नाथाय बायद' बिफा बुरजा जोहोलावफ्रा मा खालामनो साख्रि गैया बाख्रि गैया साख्रि गैया बाख्रि गैया हनै साख्रि बिनो थाङो मैया दाखालिसो खोनादां हाग्रामा सानाव बिनो थांदोंमोन जाहैदों बिराद क्वालिफाइड गथ' हैद नोंसो एबसु ओंखारलै हे भगबान हासेयानो गैला रावानो गैला नोंसो एबसु ओंखारो हा बे बर' फिसा नङा नामा एबसु ओंखारग्राया आद्रिनो मा रावजों जोङो गनायबावनांगौ जाखो नोंथ' उमुगाव ओंखारलै है नोंनो साख्रि होआ हा बेबायदि जानाङा ना भाषाफ्रा मा खालामनो बे जोहोलावफ्रा दिनै दा बेखायनो रायजोफोर थाबैनो एखेबारे एबार आन्दलननि घोषणा खोनाबानो नोंथांमोना ओंखारबोनांगोन रायजोफोर गभर्नमेन्टआ एसे आलदा रोखोमनिसो थैथां जोङो जुजिनांगोन नांगौबा जोबथों जोंखौ बेसेबां जोबथोंसै नाथाय जुदि बे रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा लैहोर श्रीरामपुरनिफ्राय एखेबारे चिरांसिम बाक्सासिम जेसेबां खाबार जायो हाइवेया जोंनिनो जुदि जोङो बाहायनो रायजो जानो जुदि सोलोंनो नागिराबा बड'लेण्ड जागोनखौ आं बारा रोखा नुवाखै बुंगौमानि लावगौ रायजोफोर फैगौ दिनफोराव आं दहायनो होनखाबाय जे जोंहा नोंथांमोनखौ एखे थाङै गारि घोड़ा गैया थाखा फैसा गैया दा नोंथांमोना जेब्लानो फेसबुकफोरजों माबाफोरजों खबरफोरखौ मोनो रायजो राजाफ्रा गिदिं खोन्थायो अब्लानो नोंथांमोना जेन ज' लैहोर गारि मथर लानानै आन्दलनाव फैयो बर'लेण्ड बिनायाव जोंखौ मदद होफैयो बेखौनो आसा खालामनानै खनसेबाव खुलुमबाय रायजोफोर जय बर'लेण्ड दरजाम मुसाहारि बिथांनिसिम समाव साबायखर बावबाय दामग्रा देग्राफ्रा जुदि खाथियाव दंबा थाबैनो फैनांगौ।